दैमु नोगोराव बर' थुनलाइ आफादनि मावफुं मेलनि गेजेरजों बान्था होनायखौ फोसावबाय। दिनै उदालगुरि जिल्ला डिमाकुसि दैमु नोगोर बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुमा खुंजानो गोनां थिलियाव बर' थुनलाइ आफादनि मावफुं मेल जानानै थाङो। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिनि सामलायनायाव मावफुं मेलाव देग्लाय बोसोरनि बान्था होनो बान्था मोनगिरिफोरखौ लोगोसे जथुमायाव ओंखारनो गोनां गां 16 बिजाब ओंखारनो गोनां बिजाबफोरखौ फोसावबाय। दिनै दैमु नोगोरनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। बे समावनो गिबियावनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय लोगोसे इंराजि गोदान बोसोर 2025 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। बे समाव आं दिनै नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों नैबे बाथ्राखौसो आं फोसावनो लुबैदों जे बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रामबो जोंहा माखासे बान्था होयो। बे बान्थाखौ जों दिनैहाय थिरां खालामबाय, सोरनो होगोन सोरनो होआ बेखौ जों दिनै थिरां खालामबाय आरो बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बे समाव फोसावनो थाखाय थागथियारि जादों। दा जोंहा गिबियावनो जोंहा रांसार थुनलाइयारि बान्था, बे रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों थरायना सहायसुलि ब्रह्म। बिथाङा जाबाय दतमानि क'क्राझार जिल्लानि आरो बिथाङा बिथांनि खन्थाइ आदार बिनि थाखाय बिथाङा मोननो हादों। नैथियाव मोननो हादों समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था आरो बेखौ मोननो हादों मुस्रि गंगाधर रामसियारि, सिलपुखुरि गुवाहाटी। बिथाङा गावनि जि सुंद' सल' हाग्रामा दालां सेर बे बिजाबनि थाखाय बिथाङा मोननो हादों। बेजों लोगोसे सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमुवारि बान्था, बेखौ मुस्रि भुपेन दैमारि मुवामारि बेवहाय गवालपारा लेला बेनिफ्राय बिथाङा मोननो हादों आरो बिथांनि जेनोखि खामानि मावनाय बर' हारिमुनि फोथाराव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय बिथांनो बे बान्थाखौ होनाय जादों। बेनि उनावहाय हाब्रागाट बान्था, बेखौ मोननो हादों कनक रामसियारि। बिथाङा भादुलिपारा बरमा बाक्सानि आरो बिथाङाबो बर' हारिमु फोथाराव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। सेरबां सुबुं बिहुराम बर' थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों देग्लाय मुस्रि रत्नेश्वर बसुमतारी। बिथाङा गुवाहाटी नुनमाथिनि आरो बिथांनि जेनोखि थुनलाइनि फोथाराव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय बे बान्थाखौ बिथांनो होनाय जादों। बेनि उनावहाय फैदों राजेन्द्र लाल नार्जारि थुनलाइयारि बान्था आरो बे बान्थाखौ देग्लाय गिबि खेबनि थाखाय होनाय जागोन। बेखौ देग्लाय होनाय जादों गिबि खेबनि थाखाय प्रफेसर स्वर्णप्रभा सैनारि। बिथाङा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि। जिहेतु बिथांनि बिहोमाया बर' राव बर' थुनलाइनि फोथाराव गोबांथार दङ, बेखायनो प्रफेसर स्वर्णप्रभा सैनारि बिथांखौ बे बान्थानि थाखाय सायख'नाय जादों। बेनि उनाव दङ फरायसा थुलुंगा बान्था। 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजों फरायनानै बर' आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हानाय बेवहाय सानै फरायसा मोननो हादों। बेयाव जाबाय थरायना दैजिरि बसुमतारी, बिथाङा देउरिगाव रौता उदालगुरिनि आरो सासेया मोननो हादों मुस्रि बिरफुं गयारि बल्लामगुरि गसाइगाव। आरो बिथांमोना 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' आयदायाव 100 जौखोन्दो मोननानै उथ्रिनो हानाय फरायसा। बेजों लोगोसे सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेस्वर ब्रह्म मावरिया हावरिया फरायसा थुलुंगा बान्था 2024 मायथाइनि बे बान्थाखौ मोननो हादों थरायना बिदां मोसाहारि हल्थुगाव क'क्राझार जिल्लानिफ्राय बिथाङा मोननो हादों। बिनि उनावहाय हांमाश्री ब्रह्म फरायसा थुलुंगा बान्थाखौ मोननो हादों मुस्रि लुकास बर' भगतपारा उदालगुरि आरो बिथांनि बान्थाया जाहैबाय जौसिन फरायसालिनि जोबथा आनजादाव बर' आयदायाव बयनिख्रुइ बांसिन एबा 97 जौखोन्दो मोननो हाना आसामनि मादावनो गासै 465 मोननो हानाय फरायसा। दा बे जाबाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय देग्लाय जाय जायनो बान्था होगोन बे बान्थाखौ नोंथांमोननि गेजेरजों फोसावनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे देग्लाय बर' थुनलाइ आफादा गासै गां 16 बिजाबफोर जोङो दिहुनदों आरो बेखौ जों बेवहाय फोसावनाय जागोन। बेखौ जोङो बेखेवगोन 10 जानुवारिनि जोंनि हाबाफारिनि गेजेरजों आरो बेखौ बेखेवना होगोन आसामनि जोंहा मानिजाथाव मन्थ्रि उलखाव ब्रह्म बिथाङा। दा जोंहा मा मा बिजाब जों दिहुननो लादों आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मिथिहोनो थाखाय आवगायदों। जोंहा आबौ खबाम राजा पार्ट 2
बे बिजाबखौ जों देग्लाय दिहुनबावगोन आरो बेखौ लिरदों उत्तम चन्द्र केरकेटारि बिथांनि लिरनायखौ सुजुनानै बे बिजाबखौ दिहुननाय जादों। थावख्रि लुनाय ना गुरनाय आरो गोबां बेखौ लिरदों मुस्रि मुकुट प्रसाद बर' बिथाङा। आवसारि बेखौ लिरदों गपिनाथ बरगयारि। अख्राङा मिन्थिया अखानि थं बेखौ लिरदों थानेस्वर गयारि। मुगानि फाखन बेखौ लिरदों तरेन बर'। सोरजि आरो जिउनि बेसेन मोन्दांथि उथ्रिसार खुंगुर बसुमतारी। नीलकमल ब्रह्मनि सोरजि बिहुं उथ्रिसार खुंगुर बसुमतारी। गोमोरनो रोङै हाबिलास जनिल कुमार ब्रह्म। सनास्रिनि सनाथि मोदै देरसुमा खुंगुर बसुमतारी। गोरोन्थिया आंनि अजित कुमार ब्रह्म। गाहाम सोलो बे गथ' थुनलाइ उख्रांगोरा नार्जारि। बाथौ महाकाव्यम बेखौ सासे नेपाली सुबुङा लिरदों बिथांनि मुङानो जाबाय संस्कृत पण्डित विद्यापति दाहाल बेखौबो देग्लाय दिहुननाय जागोन। गोदान रादाब बेखौ लिरदों चक्रधर ब्रह्म बिथाङा। बेजों लोगोसे जोंहा जोंनि गेजेराव बेसेबांबा बोसोर मोनसे जेंना जानानै थानाय बानान खान्थि बे बानान खान्थियाबो देग्लाय स्र' जाबाय बेखौबो जों बे जथुम्मानि गेजेरजोंनो बेखेवगोन। आरो बेनो जाबाय बर' रावनि बानान खान्थि बेखौ जोंनि बर'नि माखासे रोंगौसा बर'नि बिबुंगोरा जोंनि बर'नि रावगिरि बिथांमोना बेखौ स्र' खालामनानै दिहुनबाय बेबो बेवहाय सेबखांजानानै बेखेवजागोन। बे मोनसे जोंनि थाखाय जारिमिनारि। आरो बेजों लोगोसे जोंनि बोसोरारि खुगा लाइसि बड' बेखौबो बेवहाय दिहुननाय जागोन बेखौ जिहेतु जोङो दिहुनखायो। दानथामारि लाइसि बड' बेखौबो जोंहा दिहुनखायो बेखौ आरोबाव दिहुनजानाय जागोन। गासै बर' थुनलाइ आफादनि नैबे जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय गां 16 बिजाबफोरखौ दिहुननाय जागोन बेखौ आं दिनै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनाय जाबाय। आरो बेनि अनगायैबो जों दिनै बयबो मिथिगौ जे उदालगुरिनि सिङाव थानाय नैबे डिमाकुसिनि दैमु नोगोरनि बिखायाव जानो थांनाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा बे जथुम्माखौ लानानै जोंनि उदालगुरि जिल्लाल' नङा गासैबो जायगायावनो दिनै बयनिबो गोसोआव मोनसे मा होनना बुंदों जे मिथिनो लुबैनाय नायनो लुबैनाय मोनसे गोसोखौ जों नुनो मोनदों। आरो बेवहाय जों मिजिंथिदों जे बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो सानदोंमोन 17,000नि बारा माने थान्दैफोर सफैगोन। जों दिनै आन्दाज खालामदों जे बेवहाय माने 20,000नि बाराबो फैनो हागौ थान्दैफ्रा। जोंहा बेवहाय नेपालनि बर' फिसाफोर फैगोन जायखौ जों मेसे होननानै बुङो। जोंहा बांलादेशनि बर' फिसाफोर फैगोन जायखौ जोङो त्रिपुरि होननानै बुङो। आरो बेजों लोगोसेनो जोंहा मेघालयनि बर' फिसाफोर फैगोन, सोनाब बंग'नि बर'फोर फैगोन, दिल्लीनि बर'फोर फैगोन, आसामाव थानाय खना खनला गासैबो जायगानिफ्राय दिनै बर' फिसाफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। जायफोर जिल्लाया आगोलाव फैफेराखै दिनै तिनसुकिया बादिनिफ्राय दिनै बेवहाय बाहागो लाफैदों बे जोंनि थाखाय जोबोद मोजां। आरो जों बे खाबुआवनो जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ जोंनि बिजों जोंनि हारिनि थामोनथा जोंनि हारिनि सोदोमस्रि बे गासैबो आयदाखौ जों सावरायगोन। जोङो मोनफ्रोमबो आयदाखौ जों बेवहाय लानानै सावरायगोन मानोना बर' थुनलाइ आफादा हारिनि मोनसे बिफा आफाद। जोंहा बेवहाय दायित्व दं। जोंनि हारिया रांखान्थियाव बेसेबां आवगायदों, जोंनि हारिया समाजखान्थियाव माबायदि दावगादों, जोंनि हारिया थुनलाइ बिथिङाव जों दिनै माबायदि जायगा आवग्रिनो हादों बेफोरनि सायावबो जों सावरायगोन। बेखायनो जों दिनै बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैबो बर' फिसाफोरखौ जों खावलायदों लोगोसे बर'फोरनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारिनि जि मोनसे मिलन भुमि बे जायगाया बयबो बेवहाय जिहेतु मदद खालामदों गासैखौबो जों फैनानै बेवहाय बाहागो लाफैनो खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंनि जायफोर लिरगिरि सानसुमै थुनलाइगिरि बिजाब फरायगिरि हारि अनफावरि गासैबो गेदेमा सुबुं रायजो राजाखौबो जों खावलायगोन बिथांमोना बेवहाय फैनानै बे बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माखौ नायफैथों आरो बिनि जेनोखि समायना मोनसे सावगारि बेखौ बयबो नायनानै थांथों बा साखि जानानै थांथों।